थांनाय 24 फेब्रुआरि सुनिबार खालारखालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय 12 नं निसिमा फाथाबारि VCDC नि मासिगिरि निर्मल नार्जारिखौ ओनसोलनि रायजोफोरा गोख्रोङै रां जाख्ल'नायनि अजद दिखांदोंमोन। लांफैखादों इथायानो जा फंबाय चेयारमेनाबो नुदों। ओमफ्राय आं इथा लांफैनाय बेलायावबो लामायाव फासिनानै गालांनानै आं आरो लांफैबावनांबाय आरो डाबल। आंहा दा 16,000 थांबाय आरो बे आं 22,000 थाखायाव बाहायनाया बाबामोन सारमोन। लोगोसे VCDC नि सोद्रोमाफोर प्राइमारिनि सोद्रोमाफोरनो मिथिहोआलासेनो हारसिङैनो गोसोबायदि हाबा मावखोमायो होननानैबो बुंबावदोंमोन फाथाबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा। खननै किस्ति मोननैबो गावसोरनाव हरजोबदों आं। दा लुनाया सोलिगासिनो? दा लुनाया सोलिगासिनो। आङो बेबथि लुनाय बायदियानो जाहैबाय। सोरनि फैसाजों लुदों? आंनि फैसाजोंनो आं लुनांबाय। बैफोर बाथ्राफोरखौ लानानै अजद दिखांनायनि सायाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों रावजों फिननाय होफिनदों फाथाबारि VCDC नि मासिगिरि निर्मल नार्जारिया। लोगोसे VCDC नि सोद्रोमाफोर आरो सरकारि न'नि मुलाम्फागिरिफोर बिथांमोना। बर' दैदेननाय सारा खुनु कारापसन गैयाजासे दैदेनगासिनो दं आरो जिखुनु बाव चेयारमेन बिथाङाबो कारापसननि खोथानो फैया। नाथाय ओरैहाय PMAY आसनिनि गेजेरजों चिरां जिल्ला 12 नं निसिमा BTC बियाबनि फाथाबारि VCDC नि सिङाव गोग्लैनाय लावख्रिगुरि आरो सुदेमपारा न' मुलाम्फागिरिफोरा रां मोननायखौ VCDC नि सोद्रोमानो हरनानैबो गावनि रांजों न'खौ लुना लादों होनना फोरमायदों। माने आंना न'आ दा आद्रा जानानै माने आंना सेकेन्ड बिल हाबखाबाय। सेकेन्ड बिलाबो दा फुरा जाखायाखै, नोंसोरनो नुखाबाय। दा बे सेकेन्ड बिलखौबो आं हाबनायाव आं मेम्बारनि आखायावनो हरजोबदों। चेयारमेननि आखायाव आं गरसेबो हरनो मोनाखै। दा मावहैयाखै। ओमफ्राय सिमेन्टआबो आंनो बस्थाथाम बायना होदेरनांबाय। बा गावसिनियाथ' इथा थरसेबो गैया। ओमफ्राय दा फार्स्टनि हाबनायखौ आं एसे उसुबिदायाव बाहायदों। ओमफ्राय बाहायदोंबाबो जोंहा फिसायानो मास मोनथामनि फरायनो हरफिनदों। ओमफ्राय आं दा बेजों इथा लायनानै दोनबाय, सिमेन्ट लायनानै दोनबाय। ओमफ्राय दा गावसोरो सप्तासेनि उनावनो मावहैनोसै आब'। दा नोंसोरो सिन्था दाखालाम सम हो होनबाय नालाय, सम हो होननायखाय आं नेगासिनो आरोना। नोंथांमोनबायदि न' मोनगिरि नैबे फाथाबारि VCDC नि माखासे न' मुलाम्फागिरिफ्रानो अजद दैखांदों दे चेयारमेना गैया दा फैसा बिदों दिनैसिम। फैसा बिदों मादों होननाया गावसोर बे माबा बे आं जेबो होनाखै। फैसा हरदों नामा नोंथांमोन? हराखै चेयारमेननि आखायाव आं थाइसेबो गथाय मोनाखै। न' मोनैनि सिगांफोर बिदोंमोन नामा? बियाखैबो। आं हरनो मोनखायाखै आरो आं थगायनोबो हाया। नोंगौखौ नोंगौ, माने आं मेम्बारनि आखायावल' फिलार हरजोबनो हादों आरो ना। मेम्बाराल'। न'खराव बाहायथ'दोंमोन नामा? आं बाहायथ'दोंमोन उसुबिदायाव। सार मेकआप जाबाय। आं मास मोनसे थाथ'नाय जादों आरो ना। ओमफ्राय मास मोनसेयावनो आंनाथ' फिसाया बेंगालराव थाङो नालाय। ओमफ्राय हरफिनदों आरो आं। ओमफ्राय नै फंबाय, आं फंबाय जायो नालाय मेम्बारखौ लायफिननो ना मानो सिमेन्ट लायो ना इथा लायो बेजों लायफिनदिनि फंबायनो। र' दोनथ'दो आब', उसुबिदा जाथ'दों, जों दस्राखौ मावग्रोजोबनो, बेखौ मावखांबा जों मावफिनगोन, दोनथ' फैसा होनदों। ओमफ्राय दोनथ'लायबाय बिदिनो आरो उसुबिदा जालायबायना बाहायलायबाय आरो होमबाबो आरो हरफिनलायबाय आरो फिसालाया मास मोनथामनि फरायानो गोजानाव थांनाय नालाय जोंबोथ' बाहायनानै जाया। ओमफ्राय हरबाय आरो ना। दा बेजोंनो आं मावदों, बायनानै दंजोबो दा। इथाबो बायबाय, दाख्लै लांफैखादों इथायानो जोंहा फंबाय चेयारमेनाबो नुदों। ओमफ्राय आङो इथा लांफैनाय बेलायावबो लामायाव फासिनानै गालांनानै आं आरो लांफैबावनांबाय आरो डाबल। आंहा दा 16,000 थांबाय आरो बे आं 22,000 थाखायाव बाहायनाया बाबामोन सारमोन। मा नाम? सुकुस्रि। फाथाबारि मा गामि? गोजोनपुरि। नोंथाङा न' मोननो हादों सरखार? मोनदों। दा बेनि बेलायाव खनबेसे किस्ति बख'नानै न'आ माबायदि लुजाखो? खननै बख'बाय, खननैबो आङो मेम्बारनि आखायावनो हरजोबदों। ओमफ्राय होनबाय आरो मेम्बारा आंनि आखायाव मेम्बारनि आखायाव गथायबाबो जायो होननानै बुंनायलाय ओमफ्राय मेम्बारनोनो हरजोबनाय जादों आं सारमोन। मेम्बारा दा माबायदि लुगासिनो? ओमफ्राय मेम्बाराथ' लुवाखिसै, फुल माबानानैल' दोनबाय। आं दा गुबुन मिस्ट्रि हमनानै होबाय आरो। ओमफ्राय दा बानायगासिनो दङ। ओमफ्राय बेखौ होनबाय सिगाङाव फार्स्टआव नोङो लुनानै ला, आंनि बेबथि लुदों होननानै बुंमादै, आं नोंसोरनो चेयारमेननि आखायाव फैसा हराखै। ओमफ्राय आंनि नोंसिनि फैसायैनो दं, जों नोंसोरनो इथा गोजा होफैनोसै होनना बुंबाय। ओमफ्राय इथा गोजा होफैनोसै होनबाय नालाय, दे होमबालाय नोंसोरो माबायदि मावो मावदो होननानै फैसा लांखांजोबनानैसो बिदि होनबाय। खननै किस्ति मोननैबो गावसोरनाव हरजोबदों आं। दा लुनाया सोलिगासिनो? दा लुनाया सोलिगासिनो। आङो बेबथि लुनाय बायदियानो जाहैबाय। सोरनि फैसाजों लुदों? आंनि फैसाजोंनो आं लुनांबाय।
उफाय गैया नोंथाङाबो नोंनि बे सरखारनि मोननाय फैसाखौ नोङो बाहायथ'दोंमोन नामा आं बाहायाखै सार गरसेबो बाहायाखै आरो चेयारमेनाबो मोनलाङाखै नों फैसा हरनायनि नामा माबा थानेस्वर हाजवारि ओमफ्राय दा खिन्था होननानै बुंदोंमोन आरो मेंबारा दा खिन्था होननानै बुंनायाव आं लुवा थाबाय नालाय आं खिन्थानांगौ जाबाय अब्लाबो दा लुगासिनो दा लुगासिनो नोंनि फैसाजों आंनि फैसाजों आं लुजोब्बाय ओमफ्राय किलार मोनजोब्बाय नालाय आंबो माखासे होदेरबाय आरो खनथाम हाबनाय जाबाय ओमफ्राय जौ खारनि एसे मोनबाय ओमफ्राय आरो 1000 दंबावो नामा आरो 1000 मोनबावनांगौ नामाथाय बे सार मिथिगौ ओमफ्राय दा गैला बिटिआरआव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिआरनि सदर सहर क'क्राझारनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्स बे आइ आफा बिएम इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोर 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगोन। बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ थाखो 12नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा लानो हागोन। बिटिआरनि सदर सहर क'क्राझारनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्नोलॉजी, फार्स्ट एड पेशेंट केयर एंड एसिस्टेंट नार्सिं, ओटी टेक्निशियन, आईसीयू टेक्निशियन, रेडियोलॉजी टेक्निशियन कोर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बीएसएस भारत सेवक समाज डिप्लोमाखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्लोमाखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्यूट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 86383917446 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।